दिनै सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदियैनो दिनै ढेकियाजुलिनि सनितपुर जिल्ला सिङाव थानाय बे ढेकियाजुलि साब डिभिजनाव दिनै 3 किल'मिटारनि खाथियाव लामा हान्जा सुरनाय हाबाफारिखौ दिनै जागायबाय। दिनै बे हान्जा सुरनायनि गेजेरजों जि बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि सिमां जि बिथांनि आदर्श थां आरो थांनानै थानो हो बे मोनसे मोनसेखौ लानानै दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा आसामनि मोन 30नि बारा जिल्ला आरो मोनफ्रोमबो साब डिभिजन लेभेलाव दिनैनि बे हाबाफारिखौ लानाय जादों आरो बे हाबाफारिनि गेजेरजों जों आसा खालामगोन बर' हारिनि गेजेराव मोनसे गोजोन आरो खौसेथिया फैगोन आरो बे गोजोन खौसेथिखौ जों अराय लाखिलांनो थाखाय जोंनि मोनफ्रोमबो हाबाफारिया सम जोङो जाबाय बेखौ मावलांबाय थानायनि जे दायित्व बेखौ दुलाराय बर' फरायसा आफादा दिनैबो मावगासिनो दङ। दिनै आलादा रायजो सोरजिनायनि जे आन्दलन सोमावसारनाय आरो बे मोनसे सोमावसारनाया दिनै जोंनि गोरोबथानि गेजेरजों थांनाय 2020 मायथाइनि 23 जानुवारि बिटिआर गोजोन गोरोबथानि गेजेरजों बेखौ दोनथ'नाय जादों। नाथाय बेखौ दोनथ'नायनि अनगायैबो दिनै जोङो बर' हारिया गेरेमसा जानांगौब्ला एबा बर' हारिया हारि हिसाबै जुदि थांनानै थानांगौब्ला जोङो जोंनि राव हारिमु थुनलाइ आरो जोंनि आसार खान्थि समाजखान्थि राजखान्थि बियो थिग जानांगोन आरो बेखौ लानानैनो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा अल आसामाव दिनै बे रथ जात्रा हाबाफारिखौ लानाय जादों आरो बे रथ जात्रा लानाय हाबाफारिनि गेजेरजों बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि जि आद्रा थालांनाय सिमां जि सान्थौ बर'खौ गेरेमसा हारि दानाय जि बर'खौ मास्टारेस दानाय सिमांमोन बे सिमाङा आद्रा जानानै दङ आरो बेखौ आबुं मावफुंनांगौनि थाखाय दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा हाबा मावदों आरो इयुनावबो मावलांबाय थागोन। बेनि गेजेरजों दिनै गुबुन गुबुन बर'नि माहारियारि आफादफोरखौ जौगानानै दिनैनि बे हाबाफारिया दिनै जादों आरो जों सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादाबो फैबाय थानाय समाव जेसेबां हायो बर' हारिनि जौगानाय आरो बर' हारिनि थामोनथा रैखाथिनि थाखाय खामानि मावलांनो थाखाय जेब्लायबो साखाफारा। सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादाबो बर' थानाय ओनसोल गुबुन गुबुन जिल्लाफोराव जेरैबायदि दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै गोलाव आथिंजों हान्जा सुरनाय हाबाफारि लादों। बे गोलाव आथिंजों हान्जा सुरनाय हाबाफारिखौ सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादाबो ढेकियाजुलि साब डिभिजनाव दिनै लादों आरो बे हाबाफारियाव बाहागो लानानै आङो दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे नेहाथारि जानानै जोबोद गोजोननाय मोनदों। मानोना दिनैनि बे मोनसे आथिंजों गोलाव हान्जा सुरनाय हाबाफारिनि गेजेरजों फोरमान जादों आरो फोरमान जों मोनदों फैबाय थानाय समाव जायखिजाया हाबाफारिफोरनो दुलाराय बर' फरायसा आफादा बर' रायजो राजा आफादखौ लानानै आवगायलांनो हानायनि मोनसे सिनायथि बा नेरसोन दिनै जों मोनदों। दिनै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ गोथाङै थानाय समाव जिखिनि बाथ्राफोरखौ बुंनानै गालांदों आरो बिथांनि सान्थौ सानस्रि आरो आदर्शखौ जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा सिगाङाव दोननानै बर' जाथिखौ जेरैबायदि जोङो गेरेमसा माहारि महरै गायसननो थांखि लानानै खामानि मावबाय थादों आरो बै खामानि मावनायाव मोगथां महर मोनहैगोन जोङो मोगथां महर मोनहैनो थाखाय जोङो दिनै साखाफारा जादों आरो जेरैखि जायाबाबो जोङो दिनै बुजिनो हादों दुलाराय बर' फरायसाफोरनि दैदेननायाव गाबोन सबनिया मोनसे नङा मोनसे समाव जेरैखि जायाबा बर' हारिया गेरेमसा महरखौ जायगा मोनहैगोन बा गायसनहैनो हागोन। दा बे बेलायाव जोङो बर' रायजो राजा आइ आफादखौ खावलायदों गुबुन गुबुन हारि हारिसा गासैबो बिथांमोनखौ जों खावलायदों जोंनि गेजेराव अनलायनाय खौसेथिखौ गोजोर खालामनानै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सान्थौ आरो सानस्रि थां आरो थांनानै थानो हो बुहुमनि बर'फोर खौसे जा आरो गावस्रांबा थैगोन आरो खौसेबा थांगोन बे गासै बाथ्राफोरखौ जोङो दिनै मान होनानै सनमान खालामनानै बर' हारिखौ जोङो थांना थानो खावलायदों। जों मिथिगौ बर' हारिया मोनसे जेबायदि मोनसे थासारियाव दंमोन बे थासारियाव दिनै बर' हारिया गैला। जोङो थांनाय गोलाव समाव गोबां आन्दलन खालामबाय गोबां बेबायदिनो जोङो हान्जा सुरबाय आरो बेबायदिनो बर' माहारिनि गेजेराव जोङो जांख्रिखांनाय लाबोबाय आरो बै जांख्रिखांनाय आरो बै आन्दलननि गेजेरजों बर'फोरा गोबां मोनदों जों मोनाखै होननानै दिनैनि थारिखआव मालाबाबो बुंनो हानाय नङा। मानो होननानै बुङोबा बर'फोरा दिनैनि थासारियाव सफैनायनि गुदियाव दुलाराय बर' फरायसा आफाद दङ आरो बर' फरायसा आफादखौ लामा दिन्थिग्रा बिथांमोननो गोथार मोनसे लामा बानायनानै होग्रा जोंनिनो मोनसे समनि आफादगिरि बड'फा उपेन्द्र ब्रह्म बिथाङा दिनै जोंखौ दुलाराय बर' माहारिया बबे लामाजों थांनांगौ बे लामाखौ गोथों खालामनानै होदों आरो बिथांनि होलांनाय जि आदर्श जि सान्थौ जि सानस्रि बे सान्थौ आरो सानस्रिखौ सिगाङाव दोननानै बर' हारिखौ खौसे खालामनानै जेरैखि जायाबाबो जोङो मोनसे समाव बर' माहारिखौ गेरेमसा महर गायसनथारनांगौनि थांखिजों दिनैनि बे आथिंजों गोलाव हान्जा सुरनाय हाबाफारिया जादों आरो बे हाबाफारिनि गेजेरजों खावलायदों बुहुमाव थानाय गासै बर' माहारियानो जों खौसे जानांगोन। जोंनि गेजेराव दावसा खौसे जोंनि गेजेराव इनाय अनागारि जोंनि गेजेराव खुरमियानि साननायखौ गारनानै
जोङो बयबो बर' हारिनिनो आंगो फिसा होननानै जोङो खौसे जालायनांगोन आरो खौसे जानानै गासैबो जेखि जाया आफादाव थाया मानो जेखि जाया राजखान्थि हान्जायाव थाया मानो गासैबो जों खौसे जानानै ज' जोङो खामानि मावलाङोबा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ नुनाय जि मोनसे सिमां बर' माहारिखौ गेरेमसा महरै गायसननाय आरो बे बर' माहारिखौ बुहुमनि मुलुग दरबाराव जोङो गायसननाय हारि हिसाबै गायसननाय बे गासै खामानिफोरा मोगथाङाव महर मोनगोन आरो बेखौनो दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय गोलाव समनिफ्राय खामानि मावबाय थादों थांनाय गोलाव समाव बेखिनि बाथ्राखौनो लानानै दुलाराय बर' फरायसाफोरा रायजोफोरजों सावरायदों गोरों गोराजों सावरायदों समाज सिबियारि बिथांमोनजों सावरायदों रायजो राजाजों सावरायदों आरो बे एखे खामानिखौनो दिनै गोब्राबथारै हमथानानै मुलुगनि बयखौबो ज' जालायनानै जोङो खामानि मावनो खावलायदों आरो बेनि गेजेरजों जोंनि गेजेराव खौसेथि फैगोन जोंनि गेजेराव अनलायनाय फैगोन आरो जोंनि गेजेराव बिसास खालामलायनाय फैगोन आरो बे गासिबो फैयोबानो जोंनि गेजेराव जौगानाया फैगोन बेखौ जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै मैखोमै फोथायो। खुलुमबाय दा बे समाव दिनै बे जोंबो जोंनि नैबे सनितपुर जिल्लानि सिङाव जोंबो दिनै बर' बिमा गौथुमनि जानानै आंबो बाहागो लाफैदों दा बे समाव जोंनि जि गेदेमा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सिमां बे सिमांखौ लानानै जोङो दिनै नैबे जिथुनिखि जों गासै एबसुआ जि खौसेथि खामानि मावबाय थादों बेयाव जोंबो बर' माहारि बर' बिमा गौथुमनि जानानै हाजासे जोंबो हेफाजाब होनो नाजागोन आरो नाजादों आरो लोगोसे बे उपेन्द्रनाथ गेदेमा बिथांनि सिमांफोरा जाफुंथों होननानै जोंबो सानो आरो जोंनि बर' माहारिफोरा जेब्लायबो गासैबो बिथिंनिफ्राय जौगानो हाथों गासै फरायनाय गथ' गथाय गासैबो फरायनाय लिरनाय आरो जोंनि बर' समाजफोरा उन्नति जानाय बयबो बर' माहारिफोरा खौसे जानाय जिखि बिथिङावनो जाय जियानो खामानि मावथों मानो गासिबो बर'नि खामानि मावनांगौ जौगाथायनि खामानि मावनांगौ होननानै आं सानो दा आं दिनैनि बे समाव जोंनि बर' बिमा गौथुमनिफ्राय आं बेखौनो बुंनाय जाबाय।